आंनि नामा श्री पराम बर' गामिया सुवाकपुर बाक्सा डिस्ट्रिक्टनि आङो सरासनस्रा बे जिखुनु दाउ अमा हांसो बोरमादों आं गेलेयो अर्थात आं लाबथिङो फिसियो दा बोरमानि खेथ्रआव आङो उन्नत जातनि बोरमा लाबदो माराठीपुर दोङो बिटेल दोङो माबा दोङो मा होनो बेखौ सिर'हि दोङो गतिके बेफोरबायदिखौ लानानैनो आङो सोलिदो एबा जार्सि मोखौबो दोङो आङो सानो जे बेफोरबायदि बोरमा सोरमा अमा समा लानानै जोंनि बेकार गथ'फोरा जुदि खुसि खालामोबा लानो हायो लानानै फिसिनानै गावनि माबाखौ सोलिलांनो हायो गतिके बेनिखायनो आं बुंनो नागिरो जे आङो जेरै लादो एरै नायनो फैनानै जुदि बाय सोलोंना लानानै जुदि फिसियोबा मोजां जायो गतिके जोंथ' बेफोरबायदिनो सोलिनांगोन जिहेतु गथ' गथायफोरा साकरि बाकरि गैया बिभिन्न धरन बेकार गथ' जों बहुत जायगायाव नुयो गथ'फोरा ओरैनो बेकार थायो गतिके बेफोर गथ'आ जुदि फैनानै बेफोरबायदि सोलोंनानै जुदि मासे मानै बायना लानानै बा न'खरनि बोरमाखौ लानानै जुदि बेयाव क्रस खालामनानै जुदि माबा खालामोबा बर्ण संकर बानायोबा होमबाबो जायो बेफोरबायदिनो दाउ अमा हांसो बोरमा मोखौ लानानै जुदि सोलियोबा गथ'फोरा जथेस्थ' माबा बिदिनो आर्थिक अबस्थाजों माबा खालामनो लांनो हायो गतिके बेनिखायनो आं बुंनो नागिरो जे बेफोरबायदि खालामोबा जथेस्थ' लाभजनक जायो खारन आं दिनै अमा मोखौ बोरमादों गेलेनाया दिनै 32 बोसोर जाहैबाय 1987 जानुवारिनिफ्राय आं सोलिबोबाय थादों जियानो जा आङो मा खालामदों आङो बेखौ रायजो राजा मिथिगोन हयथ' सोरबा स्टाडि खालामाखै बा सोरबा खालामदो आरो बेनिखायनो आं बुंनो नागिरो जे जोङो जेरै सोलिलांदों बे हिसाबै जेरै सोलिनो इस्सा खालामोबा न'खर सालायनो खुनु थान नङा गतिके माथो बुंबावनो बेफोरबायदिखौनो बोरमाया माबैसे दं बेयाव बोरमायानो मथा मथि 30टा दङ मोसौ माबैसे दं मोखौ बर्तमान मानै दङ जास्ति मोखौ बिटेल बोरमाया फानोब्ला नोंथाङा बेयाव दहाय नुदो माने बेसेसो दामनि सिबां दं बेयाव फिसाखौ जोङो 13,000 फानो बिटेलखौ 13,000 फानबा माराठीपुरखौ 16,000 फानो 17,000 फानो मासेयाव बिटेला बेलेग माराठीपुरसा बेलेग भारतबर्षआव सबसे गिदिर जातनि बंशआनो जाहैबाय माराठीपुर बेनिफ्राय सेकेन्डआव बिटेल बेनिफ्राय थार्डआव माबा सिर'हि थ'आ जियानो जा बहुत जात दङ आरो गतिके माराठीपुर बिटेल सिर'हि बेफोरनो बेस्ट आरो ओरैनो देरबा बेसेसो माने दाम मोनगोन दामाव फानजागोन मथा मथि जों जुदि दा हमना ला ब्रिडिंनि थाखाय जोङो बारा फिगार खामा एक्सुवेलि जोङो जुदि फिगार खालामनांगौबा मथा मथि 80,000 70,000 60,000 मासे बोरमायाव आंनाथ' दा 50,000नि 60,000नि बोरमा दङ मासेयाव बे खै बोसोरसो जाखो बोसोरनै जाबाय बोसोरनैयाव 50-60नि बोरमा बानायनो हायो थारमाने ग्रुथखौ गाव जाहोनायनि लोगोआव थारमाने जोङो जोलैनि थाखाय लाखिनायथ' बेखौ बारा सरबि बानाया थारमाने बेनिखायनो जोङो बाराद्राय माबा खामा जाहोनायखौ होआ लिमिटेड होयो आरो आदारखौ बारा मा आदार जाहोयो आदारा माकाइ गुन्दै दङ सापर दङ सिरा होनो हायो रुनाय माइरं होनो हायो बा बायदि बायदि रुना होनो हायो जेरै थास' रुना होनो हायो थास' बिलाइखौ फिथाइखौ बिलाइखौबो होजागोन फिथाइखौबो होजागोन बा माबाखौबो होजागोन बंफंखौबो होजागोन बा थालिर गोमोन होजायो बंफं गांखो फोना लानो हायो गांखो बहुत दङ गतिके बेफोरबायदिनो आरो सेलेन्सफोरा ओरैनो बेमार आजार जायोना जाया बेमार आजाराथ' गासै बुस्थुआनो जाखायो खिन्थु प्रतिखेधक दङ प्रतिखेधक होनांगोन आरो लोगोआव गावलाय मथे सोलोंना फैनो मालायनिफ्राय सोलोंनांगोन रोंनांगोन जेरै आं खासे बुंनो थाङोबा दिनै खासे डक्टर खारन मानो होनबा आं डक्टर नङाबाबो आं गभर्नमेन्ट डिप्ल'मा गैयाबाबो आङो हमना ला दिनै आङो 32 बोसोर भेटेनारिजों पशुधनजों जड़ित जाय मानसिया 32 बोसोर सोलोंबोदो बे मानसिखौ बेसेबां रोंगौ बेसेबां रोङा बेखौ रायजोआसो मिथिनांगोन आरो आं मिथियो मिथिया बे खुरांखौ रायजोआनो मिथिगोन खारन जिहेतु आं 32 बोसोर सोलिबोबाय गतिके 32 बोसोर सोलोंनाय मानसि खासेखौ बेसेबां रोंगौ बेखौ रायजोआ मिथिनो बारा सम नाङा जियानो जा गतिके आङो बेफोरखौ एकमात्र आंनि सार्थनि थाखाय नङा आं रायजोनि सार्थनि थाखाय बेखिनिखौ बुंनाय जादों आरो ओरैनो रायजोआ जाहाथे सोलोङो लाइमोन सेंग्राफोरखौ मा बुंनो सानो दा बेफोरखौनो बुंनो सानदों आं जे गथ'फोरा फैथो सोलोंथो सोलोंनानै बेफोरबायदिनो गावनि खरसखौ दिहुनलाथो न'खर सोलिनो सेस्था खालामथो जिहेथु दानि जुगाव साकरि बाकरि गैया गतिके निबनुवा लराफोरा बेफोरबायदिनो सोलोंनानै लानानै
जोंनि दारानो फार्म साराम बानायथो जेराव आङो दिनै 32 बोसोर अमा फार्म बानायबोबाय ना फार्म बानायबाय बोरमा फार्म बानायदो मोसौ फार्म बानायदो आं मा गोदै बानायदो आं जुदि हादोबा नोंलाय मानो हाया थिग তেনেকুৱা मोनसे उदाहरन गतिके आं सानो जिहेतु दानि जुगाव जिखुनु आबादजों जড়িত नङाबा सरकारा संस्थापन गैया गतिके बेनिखायनो आं बुंनो नागिरो आरो जे गथ'फोरा सोलोंथोंसै मानसिया रायजो राजाया बाहाय सोलोंथोंसै बिमा बिफायाबो बाहाय गुरुत्त' होथोंसै गथ' गथायखौ फोरोंनो थाखाय बेनोसै आरो माथो बुंबावनोसै ओमफ्राय बोरमा फिसा मोनो बेयाव बोरमा फिसा मोनो बोरमा फिसा सम सम मोनो सब समावनो थाया एभेलेबल गैया एभेलेबल गैया आं मात्र दा डेभेलप खालामदोंल'सोथ' सिगां आं मोसौदो अमादों बांसिन जড়িतमोन अमाखौ दा आं बाहाय खम खालामबाय बोरमादों बांसिन गेलेदों थारमाने अमाखौ खाद्य बाहाय बारा नांगौ बेनिखायनो आं बोरमाखौ जिहेतु दंफां लाइफांनि बिलाइदोंनो जायो बेखौ आं बांसिन माबा खालामदों आरो गुरुत्त' लादों